लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअहाय फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय स्पेशली बे भिडिअ माने बेसेबां गोबाव जानाय नङागोन आरोना गुसुं जागोन स' माने स्पेशली जोंहा नबजित नार्जारि नोंथांमोनाथ' गासैबो मिथिखायो दायो माने डिएपि मास्टार दा सिजन 5 सोलिगासिनो नोंथांमोनाथ' गासैबो मिथिखायो जोंहा बिथांनि थाखाय भटिं लाइनआ सोलिगासिनो आरोना स' गाइस बेनि थाखायनो जोङो जोंनि गामियावहाय माखासे मानसिफ्रा माने नबजित नार्जारिखौ सिनाय मोना आरोना माने गोबां रायजो राजाफ्रानो जोंहा माने मबाइल लायो थेवबो माने बिथांनो भटखौ होआ आरोना ओंखायनो जोङो मोनसे माने थांखि लादों आरोना जा बे थांखिया जाबाय जोंहा माने गामियाव बेरायनानै गावनो थांनानै माने भटखौ जों होनो नागिरदों आरोना 26 जुनावनो जोंहा फाइनेला जागोन ओंखायनो दायो बिथांनो भटनि गोनांथि जादों ओंखायनो नोंथांमोना जेसेबां हायो भट होनो नाजा मानोना जोंहा देरहासार जायोब्ला जोंनि थाखायनो बर' हारिनि थाखायनो जोबोद मोजां जागोन ओंखारलांसै न'निफ्राय ओंखारलांनानै जोंहा मोद्ला आनन लानाव थांगोन आरोना बिथांखौ फोजाहैगोन ओमफ्राय लोगोसे जोङो जमायै माने गामियाव बेरायनानै माने भटखौ होनो नाजागोन नोंथांमोनाबो जाय बिथांमोना दासिमबो भटखौ होआखै नोंथांमोना होनो नाजा मोद्ला आनन नाव दंना मा खालामदो हा सिखाराखै नामा दायो आं मोद्ला आनन लाना दंफायो आरोना दायो बे दा सिखारदोंनि मानसिया दासो सिखारदों गेद्दा जालायलायदों मानसि होद मोद्ला दासो नैबे मोखां जुदि सालाया स्वाट दायो जों थांनोसै आरोना जोंहा नै मोद्ला आननाबो रेडि जाबाय बिनि नियनाबो रेडि जाबाय ओमफ्राय जोङो थांबाय थानोसै दायो माने न'खरफ्रावनियावबो हाबनानै जोङो भटखौ होनो नाजानोसै आरोना गासैनिफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ माबोरै जायो आरो लोगोसे बिथाङा 2000 साबस्क्राइबार जानायनि थाखाय बिथाङा माने दिनै चकलेट रानगोन आरोना जोंहा मोद्ला आनना बिथांनि चेनेलखौ नोंथांमोना थांना जाय आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोना जुदि नायाखैबा बिथांनि मोद्ला आनन चेनेलखौ थांनानै नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे लाइक खालामना होबानो जाबाय स' गाइस बिहा माने दिनै माने 2000 फेमिलि जाबाय आरोना ओंखायनो बिथाङा हेपि दिनै माने केक सेक हायानो बिथाङा चकलेट रानगोन आरोना लोगोफोर माने जोङो भट होनायजों लोगोसे बिथाङा चकलेट रानगोन आरो लोगोसे आंहा मोनसे गोजोनथाव खौरां आरोना गावनि थाखाय आं बिराद गोग्गानाय मोजां मोनो आरोना जोंहा माने आदा सोरां बसुमतारी बिथाङा आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोना कमेन्ट होदों भिडिअहाय आं जोबोर मोजां मोनदों आरो लोगोसे जोंहा जेम्स आदायाबो आंनि चेनेलाव फैनानै साबस्क्राइब खालामना होबाय आरो लोगोसे जोंहा गासैबो सिनायजानाय जोंहा जोंमा बसुमतारी आदा बिथाङाबो फैनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबाय स' गाइस बिनि थाखायनो आं जोबोर मोजां मोनदों आरोना बिथां साथामखौबो आं जोबोर रोजा साबायखर बावहरबाय लोगोसे आं दिनै भिडिअखौ जागायलांनो सानबाय आरोना लोगोसे नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ माबोरै जायो स' गाइस बुदुनि मिथिना मिथिया नबजित नार्जारिखौ माबा DID लिटिल मास्टार माने सिजन 5 माने सोलिगासिनो आरोना डान्सनि थाखाय 9152915246 थ' गाइस थांबाय आरोना कला फाइनेलि मोनसे सिम ना मोननै मोनसे न' जागोन दे जाबाय थेंक इउ होखां मानो आसे ना नाय बुदुबाय ना आरो सोरखौ ओइ पेटला लावदुम होबाय ना आखाय र' नाय ओइ पिटु 1 ना 2 सिम आदैनि मोनसेया थांबाय लोगोफोर नै कला थांबाय दायो आरो नेक्स्ट मोनसे सिमजो होबावगोन आरोना बोरै चकलेटआ मोनजाबाय जाबाय बुंना हो मा दै बुङो बुं देसे खान्थालखौ जानोसै फार्स्ट टाइम दिनै जागोन आरोना माब्रै दे बुंनाय नाम्बारखौ बेखौबो जायो लोगोफोर नोंसोर मिथिनो मिथिया बेखौ खान्थाल बेगर होननानै बुङो कर'नानि टाइमाव जे बेयो बेसेबां दाम जानाय नोंथांमोना मिथिगौ फेमासै फुलमोन बेयो जोबहैबाय मबाइला बे माने मानसिफोरा माने बहुत मिसआन्डारस्टेन्डिं जादों आरोना गाइस माने मबाइल गोदोरजोंल' थांदो जाबायना बरिया थांबाय ज' गाइस थांबाय आरोना कला दायो नै जाबायनो
थेंक इउ स' माच चक्लेट हो गरसे फुनुनि माबा कल खालामनि मेंलाय लांबायलै गाइस मा बुंबावनो अबस्थायानो गैला मेंलाय लांबाय गिदिंबानो लाबो दङ टेनसन गैया आरोना नै बिदियासो मोजां चक्लेट 6 हेलौ गाइस लागाव फुना सिमा मोननै दं नामा नोंसानिया थांबाय कल गाइस थांबाय बोरिया थेंक इउ स' माच बुट होबाय जायो जोङो थांसै बिबो जायो मबाइल फिसा जोनै दुकानावहा गामिनि दुकानावहाय होनो नागिरदों ना बुट दे लाउड स्पिकार थांबानो थाखोब्रा बोरिया तुमारले खैथा लाखो चक्लेटा बुंना एसे चक्लेटा 150 ता लानायमोनथ' नाथाय दखाननि अननानै एसे बुरजा हरबाय आरोना मोनजाना बिराद गोथाव मोनजादो खिन्थु 10-15 तासो होलिया नोंनो गैला आरो गिदिंना होनायनि मा नोंलाय माने बा बिदि जाया नानन चक्लेट दी दे 2700 रुपया होलो यार यार लाइव भोट दे भोट दिले ना नाही दे भोट दे लाइव भोट आज फाइनल एकदम जल्दी मार 9152 आरो एबार 46 लाउड स्पीकर दे बढ़िया थैंक यू ओए थैंक यू चॉकलेट देता मोबाइल का ओ बेले मोबाइल ओ थांबाय गाइस थांबाय तो माने जों गासैनियावबो सोंदों आरोना माने नवजित नार्जारीखौनो बांसिन मानसियानो माने न' थाग्राफ्रा सिनाय मोना आरोना लाबो मबाइल लाबो नवजितनि नोंसोर गामिसो नोंसोर गामि खाथिनि नै जों गामियाव दंफैयो आरोना इन्दिबारिनि ए 9152 दंखायोना लाउड स्पीकर ले वाव थांबाय बोरिया थांबाय नार्जारीया देरहानो हाथों गाइस जै बर' हारिनि जै जों खाना माने बिदिनो बेराय माने रंजा खुसि माने जों खाना बुट होगासिनो आरोना स' गाइस बा बेबायदि बुट होनायाबो धेमालि नङा होमबाना गिदिं माने गामि इसिबां गिदिर जों सानैया माने बेराय माने बुटखौ होगासिनो आरोना लोगोफोर ओरैबायदि खस्थ' खालामनाय फिथाइया ओरैबायदि मोजां जायो नोंथांमोनाथ' गासिबो मोनथिखायो नङा होमबा बेबायदिनो माने नवजित नार्जारीयाबो देरहानो हाथों बेखौ जों आसा खालामबाय नोंथांमोना नायलांबाय था देरहाथारगोन 46 कल खालाम लाउड स्पीकर थांदो जाबाय थेंक इउ स' माच थांबाय चक्लेट गाइस नै बिथांमोना माने जों गामिनि दिउरि बिथांमोना आरोना थेंक इउ रोजा साबायखर नोंथांमोननिसिम नै बुट होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो नोंथांमोननो आङो गरसे चक्लेट रानगोन बे चक्लेटा जाहैबाय आंनि इउट्युब चेनेलावहा 2000 साबस्क्राइबार जाबाय 2000 नि परिबार जाबाय माने जोंनि इउट्युब चेनेलावहाय 52915246 बोरिया थांबाय कल थांबाय दे थेंक इउ स' माच ओरैबायदि खास्ते खालामबाय ओंखाम जाबाय थानाय टाइमावबो बुटखौ जों मबाइल बिनानै बुटखौ होदो आरोना ओरैबायदि खास्ते खालामदो जों सानैया ओइ बिदि बाय ओरै थांसैथ' लोगोफोर माने जोङो दायो बुटखौ होयै दायो खैथा जाखो दायो माने 10 बाजिबाय आरोना स' गाइस माने भिडिअखौ मा समावहाय एडिट खालामनानै होगोन बा समानो गैला ओंखायनो माने बुटखौ जोङो होबाय खमसे खम जों 60 जनसोनो बुट होबाय आरोना 60 जनसो बुट होबाय धेमालि नङा थेवबो माने बिथाङा बेखिनि बुटजों देरहानो हागोन बायदि आसा खालामो आरोना जोंनि मोनसे मोननै बुटजोंनो माने देरहागोन होननानै जों आसा खालामबाय आरोना लोगोफोर माने भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय मानोना जोङो ओंखाम जायाखै दाबो ओंखाम जानो थांसै आरोना जे हायो आरो सासे सानै जुदि लोगो मोनोबा बेबायदिनो मबाइलखौ बिनानै माने जोङो बुटखौ होगोन आरोना लोगोफोर स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामना हो गासैबो माने बिथां नवजित नार्जारीया जेन देरहानो हायो शेयार खालामनायजों लोगोसे माखासे मानसिया नुनो हायो बे भिडिअखौ बेनि थाखायनो भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना लोगोफोर बाय टाटा बाय हा